ফেৰেংগাক মই কৈছো এই ফেৰেংগাই এনেকুৱা কোৱাৰ কোনো অধিকাৰেই নাই যেহেতু সি ব্ৰিটিছৰ মানুহ নহয় সি ফৰেনাৰ হয় চাই থাকক সরকার আমার আহি আছো মই আরটিআই কৰি পেলাই ফেৰেংগাক এই ব্ৰিটিছৰ পৰা আউট কৰিম दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाग्रामा महिलार सार बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' सार बारग' इएम रन्जित बसुमतारी सार बिसोर साथामनि गेजेराव दिनैनि गुबै टपिकआ लोगोफोर जों फारसेथिं दिनैनि सानाव बा दिनैनि समावहाय जेनाखि जोङो बिटिसिआव थानाय साफ्रोम रायजो राजाफ्रा थांनाय 23 तारिख सेप्तेम्बर खालि जों बयबो भटखौ होदोंमोन नङा होनब्ला बे भट होनायनि दिनै फिथाइखौ फोसावगोन दिनै 22 सेप्तेम्बर रायजोफोर जायखि सरकारानो फैयाथों मानो जों लुबैयो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावजानो जों लुबैयो नङा होनब्ला रायजोफोर दिनै जायखि सरकारानो फैयाथों मानो प्रमद बर' सारानो फैयाथों मानो बा हाग्रामा महिलार सारानो फैया मानो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोना खामानिखौ मावनांगौ नङा होनब्ला दा जों आसा खालामो जों लुबैयो आरो जों एडभान्स जोङो गासैबो बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरजों लोगोसे जे जायखि सरकाराव फैया मानो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावथों होननानै जोङो आनान गसाइनावबो आरज गाबनाय थाबाय अब्ला रायजोफोर दिनै हाग्रामा महिलार सार प्रमद बर' सार आरो इएम रन्जित बसुमतारी सार बिथांमोननि बागै मा बाथ्रा बुंनायखौ दिनै नोंथांमोना खोनासंलांदो लोगोसे हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारखौहाय बिटिसिनिफ्राय गेट आउट खालाममारगोन नामा जा हाग्रामा महिलार सारा सरकाराव फैयोब्ला बिथांनि बुंनाय बायदिब्ला जोङो मोनथिनो मोनो जे रन्जित बसुमतारी सारखौ जोंनि बिटिसिनिफ्राय गेट आउट खालामगोन बा होखारहरगोन अब्ला रायजोफोर बे हाग्रामा महिलार सारनि बुंनाय भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना नायलांदो आरो खोनासंलांदो ফেৰেংগাক মই কৈছো এই ফেৰেংগাই এনেকুৱা কোৱাৰ কোনো অধিকাৰেই নাই যেহেতু সি ব্ৰিটিছৰ মানুহ নহয় সি ফৰেনাৰ হয় চাই থাকক সরকার আমার আহি আছো মই আরটিআই কৰি পেলাই ফেৰেংগাক এই ব্ৰিটিছৰ পৰা আউট কৰিম 2008 চনত আহা এই ফেৰেংগা আপনি প্ৰাক্তন চিফ দেৱৰগাঁও সমষ্টিত আপোনাক তৈয়াৰ কৰিব বুলি কৈছে যদি ইউপিপিএলত যোগদান কৰে মই কৈছি না তাৰ কথা কিবা মূল্য আছে হা মই 5 বছৰ চৰকাৰত থাকি বেলেগ বেলেগ বিষয়বিলাক চালো তাৰ ভিতৰত সবচে প্ৰয়োজন মই 5টা বিষয় লৈলো এই 5টা বিষয়টো মানে মাতৃসকল মহিলাসকলক সুৰক্ষা দিব লাগিব সেৱা কৰিব লাগিব মাটিৰ অগণন সমস্যা আছে বড়োলেণ্ডত এটা হ'ল মাটি সুৰক্ষাও কৰিব লাগিব মাটিৰ অধিকাৰো দিব লাগিব তাৰ পিছত আমি কৈছো জাতি 26টা জাতি আছে ইয়াত জনগোষ্ঠী যি জনগোষ্ঠীবিলাকক সংবিধানে কিবা এটা দিব লাগিছিলে দিব পৰা নাই বা অধিকাৰবিলাক পোৱা নাই এই জনগোষ্ঠীবিলাকক ভাৰতীয় 1947 চনত তেখেতসকলেও স্বাধীনতা পাইছে কিন্তু তাৰ পিছত এই জনগোষ্ঠীবিলাকে একবাৰো এমপি পোৱা নাই একবাৰো এমএলএ পোৱা নাই কোনো প্ৰতিনিধি পোৱা নাই তো এই কাৰণে জাতি জনগোষ্ঠীক আগুৱাই নিয়াটো আমি হাতত লৈছে আৰু তাৰ পিছত শিক্ষাটো বাদ দি সমাজৰ মেৰুদণ্ডটো কেতিয়াও শক্তিশালী হ'ব নোৱাৰে গতিকে শিক্ষাটো আমি আগতো মই পলিটিক্সত নাহাৰ আগতেও মই 2006 চনৰ পৰা শিক্ষাত কাম কৰিছোঁ এতিয়াও কৰিছোঁ পিছতো কৰি যাম শিক্ষা অবিহনে সমাজ দেশ আগুৱাই যাব নোৱাৰে এইটো আমাৰ এটা অইন হয় তাৰ পিছত শান্তিটো নৰ্মেল পৰিৱেশত মানুহে বুজি নাপায় আজি শান্তি আছে একো বুজি নাপায় কিন্তু অশান্তি যেতিয়া হয় ক্ষুদ্ৰ বা আমাৰ যিবিলাক গৰীব শ্ৰেণীৰ মানুহ দুখীয়া শ্ৰেণীৰ মানুহ মহিলা শিশু এইসকলে বহুত কষ্ট পায় যেতিয়া এটা অশান্তিৰ পৰিৱেশ হয় সেইকাৰণে শান্তিৰ কাৰণে সদায় আমি এটা আমাৰ তৰফৰ পৰা এটা সদায় কেম্পিং এটা মোবিলাইজেশ্যন এটা বা শান্তিৰ কাৰণে আমি কাম কৰাটো বন্ধ কৰিব নোৱাৰে সেইকাৰণে আমি এইবাৰ এজেণ্ডাত লৈছোঁ যে আমি শান্তিৰ কাৰণে কাম কৰিছোঁ अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जों फारसेनिफ्राय नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै मा बुंखो हाग्रामा महिलार सार मानव गेदेर बारग' चिफ प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंखो दा जोङो सोंगोन आंनि साखाथियाव सासे आबौ दं बे आबौआ दिनै मा सानखो दिनैनि जे इलेक्सननि रिजाल्ट फोसावगोन आरो फिथाइ फोसावगोन बेनि सायाव बिथाङा मा बुंगोन आबौ नों मा बुंगोन दिनैनि रिजाल्टनि समावहाय दिनैनि रिजाल्टआवथ' जोङो माबाखौनो आसा खालामदों हाग्रामा महिलारखौ बिथांखौनो आसा खालामदोंमोन जिखुनु हक जाय देरहाथोंसै खिन्थु खामानिफोरखौ मोजां मावलांबानो जाबाय नङा होमबा आसा खालामबाय जोङो जाहाथे जोंनि बर' हारिखौ जाहाथे मोजाङै दैदेनलांगोन आसा खालामबाय हाग्रामायानो फैथों जिया प्रमदानो फैथों आरोना आच्छा सरकाराथ' सासेल'सो लागोन नङा होनब्ला जायखिजाया बर' जानाय बुस्थु जाहाथे जों बर'आ मोजांल' जानांगौ आरो
समाजखौ बिथांमोना मोजाङै दैदेनलांनांगौ आसा खालामबाय जों बेखिनियानो आबौ औ औ अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनाखाबाय नङा होनब्ला दिनै मा फोरमायखो गासै बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बेल' नङा रायजोफोर गासैजोंबो दिनै आसा खालामदों जों बयबो रायजो राजाफ्रा जायखि सरकारानो फैयाथों मानो जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय जौगानायनि खामानि मावथों होननानै जोङो बयबो आसा खालामो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब